खुलुमबाय लोगोफोर भिडिअखौ आं स्टार्ट खालामबाय नैबे दैलामबारिनिफ्रायसो माने आङो दैलामबारि खाथिनि मानसि नालाय ओंखायनो दैलामबारिनिफ्राय स्टार्ट खालामबाय स' नो प्रब्लेम स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय लोगोफोर हिन्जाव गोदान लागो जानानै हाबा जानाय सिगांफोराव आं हौवा गोदान लागोनि जानानैहाय बेबायदिनो माखासे हाबा जाबाय नोंथांमोना नुबाय माखासे भिडिअफोराव नाथाय दिनैनि भिडिअआ जाहैबाय आङो हिन्जाव गोदान लागोनि जानानैहाय हाबा जानाय माबायदि जायो एक्सपिरियेन्स आरो दिनैहाय बेनिफ्राय बे हाबाया जाहैबाय आंनि असे लोगो बयनिफ्राय आंगोसिन लोगो जिन्तु इस्लारि बेंटल देवलगुरिनि बिनि काजिन सिस्टार बिनानाव काजिन सिस्टारब्लाबो बिथाङा बिराद असे बिनानाव बायदि गावहा असे बिनानाव गैयैखाय बेखौ असे बिनानाव बायदि खालामनानै लादोंमोन बियो दिनै हाबा जासिगोन बेनो जादों चिरां डिस्ट्रिक्टनि फाथाबारि उगुरि एरियानि मावफार होननायनो जायगाया स' आङो दा नैबे लांखार दैलाम खाथिनिफ्राय नैबे भिडिअखौ स्टार्ट खालामबाय बे थांबाय थानि मोना माने जास्ट दिनैनि भिडिअआ जाहैबाय नर्माल भिडिअ आरो चलो अब्ला मोनफैबाय लांखार दलां आरो बे बाम्बु ब्रिज अफ लांखार ओरै आमथिखा जोंनि ओमफ्राय फाथाबारि ओंखारहैगोन फाथाबारि बयनि खिरखिलाखौ नायदो नै ओमफ्राय इन्टारेस्टिं बेनिफ्राय नैबोथ' दलांनि थाखाय भारा लायो जाहैबाय बेसेबां लायो मिथिथ'आ बेसेबां लायोमोनलाय फंबाय 20 थाखा मा नामरा नोंलाय निमाय दास मा निमाय दास अब्ला जोंबो थांदिनि दैलामबारिजों दास निमाय दास अके दा एसे मोजां लामा मोनबाय लोगोफोर बे खोला दद्रा दखान बारबोबाय आङो थांबाय थानि मावफार एरिया मोनबाय आरो दा मावफार मोनसे नैबेवहाय ओरैबायदि दलां दङ औवा दालांनै ओमफ्राय नैबेयाव दै बेबायदिनो थाबाय थायो नै गाहायजोंसो हौरै खारनांगौ जायो आरो हेभि गारिया ओमफ्राय बेथ' जाहैबाय मोनसे मेन रड नाथाय दिनैनि दिनसिमावबो बेबायदि दङब्ला मिथिले मानि थाखाय बिदि जानांखो ओमफ्राय मोनफैबाय जायगायाव माने जायगा थारङा ओमफ्राय नै बेनो लोगोआ जिन्तु इस्लारि आंनो खोन्थानाया बेनो आरो गोजोन्थों रायजोफोर औ ओमफ्राय बेनि काजिन सिस्टारनिनो हाबा जाहैबाय सिबिका इस्लारिनि ओंखाम खुनैबो हाले ओंखाम खुबाय आरो जाब्रुखानायसै रा ओमफ्राय गोसो होनानै जानानै थांनायसै ओमफ्राय बेनिफ्राय ओरै हाबलांगौनो बेनिखायनो जों माखासे फैबावनाय हाबा जानो फैबावनाय हिन्जाव गोदान लागोनि सुबुंफोरखौ जों नेदों आरो ओमफ्राय नैबे फंबायमोना हौवा गोदान लागोन ना माथो बौनिनो नोंसोरो दे नोंसोर बाव थानाया थिग जादोंलै लामा आन्दायग्राफोरखौ खिथाहरनांगौ ना दा सौफैबाय माल गारि माने अननायनि दान हिन्जाव गोदान न'खरनिफ्राय फुरा लड गार्जेनाबो गाखोफादों नै होमब्ला जोंबो हाबलांनायसो होबोबाय होमब्ला माल गारिनि उन आंबो नै गारि दंबा उनावहाय मोनहाङाव नै बेबायदि पार्किं हिन्जाव गोदान लागोफोरनि गोजा जानांगौ बियो पार्किं गारि खि गारि नै ओमफ्राय माखासेफ्राबो गार्जेनफोर सफैयैखाय नेबाय थादोंमोन नेनानै दङ दा बे गोबां दङ नै ओरैनिफ्राय नायदो ओरैनिफ्राय गासिबो नेनानै दंजोबो सौफैनानै बरायनानै लांबाय बरायनानै लांबाय बे गासैबो हिन्जाव गोदान लागो दाने मोनफैबाय जाहैबाय हाबाथिलिनि गेट नायदोनि गेटआ माबायदि बेनिफ्राय दा गेटआव थानानै हौवा गोदान आरो हिन्जाव गोदाना बरायबाय आरो खुलुमनायजों लोगोसे अब्ला आंबो हाबलांदिनि बेनिफ्राय नैबे गासैबो सारियाव गसंनानै दं न'खरनि माने हौवा गोदाननि न'खरनि सुबुंफोर दा नायलांदो बिसोरखौबो न'खरनि सुबुंफोरखौ दे
दाने हाबलांदिनि जिरायसालियाव दा हिन्जाव गोदान लागोनि बयखौबो नैबो जिरायसालियाव जिरायनो होबाय आरो नै दा जोंबो जिरायनोसै नै दा बेवहाय मा होयो नायदिनि साहा लोंखांनायनि उनाव लोगो लोगो ओंखाम जाग्रा हटेलाव लिंबाय दा लिंनायखाय बयबो ओंखारनानै थांबाय नै बेनिफ्राय जोंबो थांनोसै होमब्ला आंबो जिरायबाय हिन्जाव गोदान लागोनि नालाय दा फार्स्टआवहाय जिरायनो मोनबाय खिन्थु आं खनायाव जिरायबाय आरो जों जिन्थुजों आंजों नै जिन्थुआ दहाय ओंखाम उखैबाय होनदोंमोन एसे होहाबनो हासिगौयो ओरै होजेनबाय नै ओंखाम मान्दि बर'नि हाबा स्पेशल नारजि अमा बेजों अपेनिं ओंखाम टमेट' आरो मा सफैबावो दा दिन्थिनोसै बे मा बागि अमा दे सोलायदो होमब्ला एखेसो नै लाब्रा बारा टेनसन दालासै अपेनिं खालामदो ओमफ्राय जोंनि ब्रादारा दिनैहाय मा होनो खुरनायाव बाहागो लादों गामि खाथिनि नालाय लकेल एसपि ब्लक मावथिथारलै बिथाङा ना दाउ फुख्रिनि ना बेनोसै दालि लानो जायगा गैथ'लै दाहाय जानायसै दे बेफोरबायदि जायगा गैलायि होबाय जानाय माने जादिनि होमब्ला हाबा नालाय होमब्ला जाखांबाय आग्लायजोबलायबाय नै बेफोरो माथो होनबावनाय फिनिशिंनि आसार फिनिशिं आमायनायफ्रा दासो ज्रोम मोनहैदों दानिया आंनि फेभरेट जाहैबाय गय येस गयजों फिनिश माने फिनिशिंथ' दे लोगोफोर माने दानियासो आसल उइश खालामनाय एबा निमन्त्रन गथायनाय बा अननायनि दानफोर गथायनाय आरोना दा बेबायदि साजायदों नै दा बे जोबोद समायना बेनिफ्राय वी गिभ साम ब्लेसिंस एन्ड ग माने माखासे बोर होनानै ओंखारलांसिगोन आरो जेरै बिदिनो नै बयबो हिन्जाव गोदान लागोनिया अननाय दान गथायबाय ब्लेसिंस गथायबाय बेबायदि आरो आयै नों आंखौहाय गोथाङै थासान्दियाव माब्लाबाबो नों आंखौहाय बेबायदि नोंनिफ्राय गोजान जाजानायखौ जालोबै आरो आं गोथाङै दिनै गेदेरथार अननायजों आफा इसोर दिनैनि दिनाव जायफ्रा बिया लानांगौ दंमोन आफा नोंनि नेर्सोनजों जाखांबाय एक्टर गोजालै ओरैनो दाने गासैबो जाजोबनायनि उनावहाय मेन लास्ट पार्ट बेनो जादों माने बिदाय लाहरनाय हिन्जाव गोदान लागोनि बेवहाय एसे इमसनेल जासिगोन नोंथांमोनाथ' मिथिखायो हाबानि समावहाय एसे इमसनेल जायो माने बिदाय दा नायलांदो माबायदि जायो
अब्ला जाखाङै लोंखाङै बिदाय लानानै फैबाय बेनिफ्राय भिडिअ'आबो बेखिनियाव बिदाय थ'सै उननि भिडिअ'आव लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय